जारिमिनारि संकस दैमा सेरनि खेराइसालियाव बारग' एमपि सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिनि आगान। दिनै क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय संकस दैमा सेरनि खेराइसालियाव बारग' एमपि सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिया आगान होफैदों। अदेबानि गणेशनि खाथियाव बर' हारिनि खामानि मावलांनो थाखाय माखासे नांगौ जानाय बोर लाफैदों। मख'जाथावदि खौरांनि गेजेरजों फोरमायनाय बादिब्ला गावनि माखासे थाबावनाय समसिम गसाइनि बोर मोननानै बर' हारिनि खामानि मावलांनो आरो बड'लेण्ड रायजोखौ दाफुंलांनो हायो बे थांखिखौनो लाना दिनै बिथां सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिया रोखायै फोरमायदों। फैदो दानिया आबुङै मा फोरमायदों मिथिना लानि। दिनै आङो बे संकस दैमा सेराव थानाय खेराइ बाथौ थानसालि बेयाव नैथि खेबनि थाखाय आगान सुरफिननो हानानै आं गोसोआव जोबोद मोजां मोनदों आरो जेसेबां रोखोमनि थुलुंगा मोननांगौमोन बे रोखोमनि थुलुंगाखौ आं दिनै मोनफैनो हानाय बायदि आं आन्दाज खालामदों। आंनि गोसो गोरबो आरो स्पिरिटआ ओरैबायदि जांख्रिखांनो हानाय रोखोम बिदि मोनसे स्पिरिट मोननाय बायदि आं मोनदों। जाय स्पिरिटखौ लानानै बे बुहुमाव आं जेसेबां दिन गोथाङै थांनानै थाना थाबावगोन बे समसिमहालागै बर' जातिनि रैखाथिनि थाखाय आलादा बड'लेण्ड हादरखौ सोरजिनो थाखाय जेरैबायदि खामानि मावनांगौ बे खामानिखौ मावलांनो होननानै आं दिनै रादाय होफैदों। गोबां बर' बिदा फंबाय बिबुंगिरिफोर ओरैबो ज' जाफैदों। बिथांमोनखौ नुफैनानै आं गोसोआव खोब गोजोननाय मोन्दों, थुलुंगा मोन्दों। मानोना होनब्ला बे थावनि एबा जायगा जाय जायगानि मुंखौ चौधुरी घाटबो बुंनाय जादों। जानो हागौ बेवहायनो बर' जोलैनि सासे मुंदांखा कचबिहारनि कमथापुरनि राजा नरनारायण जेब्ला आसाम एबा आहमफोरनि रायजोखौ गाग्लोबनो थांखि लादोंमोन बे थांखि लानायनि सिगां अलरेडि नरनारायण मोनहा हिन्दु धोरोमखौ आजावना लाखांबायमोन। बिथांमोनाबो गोदो गोदाय बिबौ आरो बिफामोननि जुगाव बर' हारिनि असे मानसियानोमोन, बर' जोलैनिनोमोन, बाथौ धोरोमखौ फुजिबोग्रा मानसिमोन। नाथाय जेब्ला बाथौ धोरोमखौ गारनानै हिन्दु धोरोमाव कनभार्ट जासै सानसेखालि हराव नरनारायणनाव आफा बाथौ बोराइया सोफोनायनानै नरनारायण मोनसे बिथोन होदोंमोन। नरनारायण नों जुदि आसाम एबा आहमफोरनि रायजोखौ गाग्लोबनो देरहासार जानांगौब्ला नोङो नोंनि नम्बौफोरनि नम्फाफोरनि गोदोनि धोरोमनि सिस्टेमजों जे खेराइ फुजा होनाय बे खेराइ फुजाखौ बर' दौदिनि खाम दामनो गोरों, सिफुं दामनो गोरों गोरों अजा लेंहरनानै दाउसा फारौ हाथारनानै दाउदै बावनानै संकस दैमा जिङाव जुदि खेराइ फुजा होआबा नोङो खुनु दिन बे आसाम एबा आहम रायजोखौ गाग्लोबनो हानाय नङा, गाग्लोबबाबो नों देरहासार जानो हानाय नङा। नरनारायणआ पजिटिभलि आफा बाथौ बोराइनि सोफोनायनायखौ पजिटिभलि बुजिनानै बे हाखु दाखु गावनि सैन्य सामन्त मन्थ्रिफोरखौ थिननानै बर' दौदि नागिरखावलाबायदों, बर' रजा एबा अजा नागिरखावलाबायदों, दाउसा फारौ दाउदै बायग्लुंलाबायदों। आरो बे रोखोमैनो सानसेखालि मोनाबिलिनिफ्राय जागायनानै फुंसिम खेराइ फुजा होनानै आफा बाथौ बोराइखौ बुजिदों। बेनि उनावसो बे आसाम एबा आहम रायजोखौ गाग्लोबनो हादों, बेयाव देरहासार जानो हादों। बिनि रोखा फोरमाना सासे इंलिश
राइटार गेट साहाबा लिरनानै गालांनाय आसाम हिस्ट्रियाव रोखा रोखा लिरनाय दङ आंबो दिनैनि सिगाङाव जेला बहाय खेराइ फुजा जायो आंबो फैदोंमोन नाथाय बारा गोबां बहाय थानो हायाखै दिनै खम पक्षियाव प्राय 5 घन्टासो समय आं बाव समय खाथायफैनो हादों आं जिबायदि रियेलाइज खालामदों आं बुजिदों माने बर' जातिनि थाखाय बर' जातिखौ जांख्रिखांहोथावथाव बे मोनसे गोथार मोनसे थानसालि गोथां बे थानसालि आं बुजिनाय मथे दिनै बेवहाय आफा गणेशआ नुजाफैदों आरो सासे आबौ होनो बे आबौआव नुजाफैदों जों फिसौफोरखौ जेरैबायदि बोसोन होदों खायदा बुद्धि फोरोंदों बे जोबोद साननो गोनां जोबोद ओंथि गोनां मेइन थांखिया बेनो जाबाय बे जायगानि जे हिस्ट्रिकेल बेकग्राउन्ड बेखौ आं मिथियो हिसाबै सिगाङाव खेराइ फुजा होनायाव आं फैदों हिसाबै नैथि खेबनि थाखाय आं आगान होफैदों आङो स्पिरिचुवेल इन्सपिरेसन मोननायनि थांखिजों आं फैदों जाय बिथांमोना जोबोद दुखु खस्थ' सहायनानै बे थानसालिखौ दासिमबो गोथाङै लाखिदों दुनियानि मानसिफोरखौ मिथिसार जाहोदों बिथांमोननो आं साबायखर बावबाय आरो आं फैनायनि थांखिया जाफुंसारगोन आंहा जथेस्थ' आत्मबिश्वास दङ सेल्फ कन्फिडेन्स दङ आं बे बैसोआवब्लाबो बर' जातिनि रैखाथिनि थाखाय बड'लेण्ड हादरखौ सोरजिनो थाखाय गोख्रों गोहो बोलो थुलुंगाजों आं निस्सय खामानि मावलांनो हागोन बे फोथायनाया आंनाव दिनै फैदों आरो चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन डक्टर लेबरेटरि मुलि ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन